बरायबाय लोगोफोर नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअ आङो दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोनो हास्थायदों लोगोफोर दिनैनि बे भिडिअआनो जागोन जोंहा मा होनना बुङो सनाय दख'रानि 100सेथि दानथामारि जिउमायारि लोगो लाज्लायनाय जथुमानि फारिलाइ नैबे हाबाफारियाव आङो दंफैयो जोंहा बे हाबाफारियानो जाबाय जोंहा गेलागाव बब्रिबारि बाप्टिस्ट गिर्जायाव जादों आरोना सनाय दख'रानि दख'रा माने जोंहा सनाय पास्टरेट बेनि जि लोगो लाज्लायनाय दथि होननांगोन बेखौ द' दानारि जिउमायारि लोगो लाज्लायनाय हाबाफारि बे हाबाफारियावनो आंबो बाहागो लाफैदों आरो जा बेयाव माबायदि हाबाफारि जायो आङो बेखौ नोंथांमोननो एसे गुवारै दिन्थिलांनो नाजागोन आरोना लोगोफोर दायो जोंहा हाबाफारिया जागायजेनसिगोन आङो सिङाव हाबलांनोसै आरोना लोगोफोर बेनिफ्राय जोंहा बेनो जादों बर' बेप्टिस्ट कनभेनसननि सिङाव थानाय जोंनि सनाय दख'रानि लोगो लाज्लायनाय जथुमा हाबाफारि गेलागाव बब्रियाव थायो जा बेयाव मेथाइ खननाय आरो रोजाबनाय बाख्नायनाय हाबाफारिया जाबाय थादों आङो बेखौ नोंथांमोननो फारि दिन्थिलांनो नाजागोन नायलांबाय थादों आरोना लोगोफोर दे फैफाबाय थादो बिदिब्ला आंजों लोगोसे नोंथांमोनाबो चल माने जोंहा बेयाव दिनै 26 मोनाबिलि आरोना सुनिबार बे सानाव जोंहा मा होनना बुङो इयुथफोरनि प्रग्राम जायो आरोना दायो एसे सिङाव थांसै जोंहा नै आलासि रिसेपसनाव बिथाङा आंखौथ' सिनाय मोनखायो रितु दैमारि बिथाङाबो चेनेल दङ दे रितु दैमारि लोगोफोर साबसक्राइब खालामना हो सापर्ट खालाम बिथांनि चेनेलखौबो मा दैमारि रितु दैमारि आरो फेसबुक दङ फेसबुक दङ फल' खालाम रितु दैमारियानो
Jangan buka depan Theo berangkona nagaya Theo berangkona nagaya An phơi đơn phơi buồn Anh bị thái thiên Anh đi pháp có susah sana जोंनि नेहाथारिनि गेजेरजों जोङो आर'नाइ गान होनानै जोङो बरायनानै लागोन जेब्ला जोङो बरायगोन नोंथांमोना बरायनाय हिसाबै बयबो आखाइ खबगोन सारनिसिम बेबायदि गोदोर स्टेजाव आं दिनै खनगोन आं गामिफोरावलाय खनो अब्लाबो आंनि मेथाइ खननायाव गोरोन्थि जायोब्ला निमाहा होगोन